दिनैसिम जुदि जोंहा 5 बोसोर जानायनि उनावबो जुदि जों दिनैसिम जुदि माबाखौनो मोनाबा इलेक्शनखौनो जों खालामनो हायाखैबा बा इलेक्शनखौनो जाहोआखैबा बे बिजेपि गभर्नमेन्टआ बाजेटआनो गैयाबा जों जोंनि सुबुंखौ बा जोंनि हारिखौ जों माबायदि डेभेलप खालामनांगौ। हेल' लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव सावरायलायनो होननानै आपडेट लानानै दा BKWC नि फारसे माखासे बाथ्राफोरखौ दिनै जों खोनानो मोन्दों आरोना दिनै बेयावहा जेबो खामानियानो जायाखै बा रायजो राजाहा जेबो सुबिदाखौनो मोनाखै दिनै BKWC आव हाबनानै। स' बिनि फारसेनो सासे मानसिया माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों दा BKWC ना बोरै जानानै दङ बा बेवहाय माबादि मोनथायफोरखौ मोनदों रायजो राजाफ्रा बा मोनाखै बिनि फारसे मोजाङै खेंफोरनानै होदों आरोना। भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय, जोबजासे नायलां बिथाङा मा बुंदों अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों नोंथांमोना बेफोरनि फारसे आपडेटखौ मिथिनो मोनगोन आरो माब्रै जानानै दङ जोंनि बाहेरावहा बिटिआर सोरखारजों बिथांमोना माबायदि खालामजादों आरो आसाम सरकारजों बिजेपि सरकारजों माबायदि खालामनानै दोनजादों दिनै BKWC आ नोंथांमोना नायलांबानो जागोन ना। बिटिसिनि बायजोआव थानाय 2021 सननि 30 जानुवारियाव जितुनिखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल घोषणा जादोंमोन बा एनाउन्स खालामदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ। दिनै बे एनाउन्स खालामनायनि उनाव 14 जन इएमनिनो सासे सिएम होनानै बेखौ दिनैसिम इन्टारिम बडियावनो दोनगासिनो दं। बे दोननायनि जाहोनाव जोंहा बहुद माने खहा जागासिनो दं इलेक्शन जायैनि थाखाय। मानोना दिनै इलेक्शन जायाबा बाजेट गैया, बाजेट गैयाबा जोंना डेभेलपमेन्टआ बबेनिफ्राय फैगोन। जोंहा मिनिमाम 8 निफ्राय 12 लाखसिम बर' सुबुं दं बिटिसिनि बायजोआव। 22टा जिल्लाखौ लानानै बे काउन्सिला जागोन। दिनैसिम जुदि जोंहा 5 बोसोर जानायनि उनावबो जुदि जों दिनैसिम जुदि माबाखौनो मोनाबा इलेक्शनखौनो जों खालामनो हायाखैबा बा इलेक्शनखौनो जाहोआखैबा बे बिजेपि गभर्नमेन्टआ बाजेटआनो गैयाबा जों जोंनि सुबुंखौ बा जोंनि हारिखौ जों माबायदि डेभेलप खालामनांगौ। जिथुनाखि बिटिसिनि बायजोआव जोंहा राजखान्थि जेबो पावार गैया, दं जानो गैया। आंथ' सानदों जानांगौमोन आरो जाथारनांगौ होननानै आं दाबि खालामो बेनिफ्रायनो। खिन्थु दिनैसिमबो डिलिमिटेसन जायाखै, समस्तिनि सिमायानो जायाखै। माबायदि बुंनो हागोन जे माने दिनै माने 26नि सिगाङाव बे इलेक्शनखौ फाथिनो हागोन बिसोरो, बिजेपिया जे बे इलेक्शनखौ फाथिनो हागोन। जोंनि लिडारफोरा दिनै मानो सिरि थाखो खोथाया बिसोर। जोंनि इएम दं, सिएम दं, बिसोर मानो दिनै सिरि। आं बिसोरनावसो सोंथि सोङो, दिनै नोंसोरो मा बिजेपिनि फालियाव जुथुमना दोनजाबाय नामा बिसोर? दिनै मानो सिरि? दिनै 18 बोसोर गावसोरनो आन्दलन खालामदों, दिनै 18 हाजार हाजार मानसि थैदों, जोंनि बर' जोहोलावफोरा थैदों। बे बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे पार्ट बियो। दिनै बे पार्टखौबो जुदि होनायनि उनावबो जुदि इमप्लिमेन्ट खालामाबा 5 बोसोर जालांबाय दिनैसिम इमप्लिमेन्टेसन गैया। मानो सिरि थाखो जोंनि लिडारफोरा? आंना बेसो दुखुआ। मानो फंसे खोथा बुङा? थिग दं 14 जन इएमआ बुङा, खिन्थु गुबुन लिडारफोराबो मानो जेबो खोथा बुङाखै दिनैसिम। बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनै जों मिथिनाय मथेबा बे मिसिं अट'नमास काउन्सिल बेफोरथ' सेप्तेम्बर अक्ट'बराव मिनिमाम बिसोरनि इलेक्शन जागोन। बेजों लोगोसे लानानै जोंनि बे काउन्सिलखौबो जेन माने इलेक्शन खालामफानो हानाय केपासिटि खालामनांगौ जोंनि लिडारफोरा। दा मावदों मावाखै जोंथ' जेबो मिथिया। जागोन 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 दिनै 5 बोसोर जाबाय, दिनै 26आबो जोबलायसिगोन, गाबोन समफोर आरो भट फैगोन, इलेक्शन फैलायगोन। बे इलेक्शन फैबा आरो बर' बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बुंग्ले खालामहैसिगोन नामा? दे एबार खनसेबाव बिजेपिनो भट थुबाव, अब्लासो काउन्सिलखौ फैनाय बोसोराव इलेक्शनखौ खालामथारगोननो होननानै एबारबो खालामगोन नामा बिसोर बिदिनो? बेसे सैध' खालामगोन? मानो होनबा जों दिनै
जों दिनै भटखौनो जों एनि टाइम गावनि जातिनि सार्थ होदों जों भटखौ बर' हारिया दै कुनु पार्सनेल डेभेलपमेन्टनि थाखाय जों भट होआखै दिनैसिम बर' हारिया बर' जातिया रावबो आं खरलपति जागोन बा आङो आमुक खामानि लागोन बे भटखौ होनानै आमुक एमएलए जों आं मोजां जानानै होननानै दिनैसिम भट होआखै अकल इसुनि थाखाय बर' हारिया भट होदों बिटिसिनि बायजोआव थानाया बेनिखायनो दिनैसिम जेबो जोंनि गामियाव डेभेलपमेन्ट गैया बेनिखायनो बुजिनांगौमोन जोंनि लिडारफोरा दिनै बोसोराव मिनिमाम 13 करोड़ 13.5 करोड़ फैसा फैयो होननाय जों खोनादों किन्तु जों मिथियाखै जे बे 13.5 करोड़ फैसाया बहा थाङो बहा थाङा मा खालामो मा मावदों मा खालामदों जेबो हिसाब गैया निकास गैया दिनैसिम जुदि पार इयार जुदि 13.5 करोड़ जुदि फैदोंबा मिनिमाम 52 करोड़निबो एबभ फैसा दिनै 4 बोसोराव फैनांगौ बे फैसाखौ मा खालामदों बिसोरो ना 14 जन इएमजों राननानै सानफ्रामबो गारि खारगासिनो दं नामा बिसोरो दिनै जों सन्मान होयो मान होयो बिसोरखौ अराय सम बे मान होननाया जे नङा जे माने जों सिरि थागोन मानो होनब्ला अधिकार मोनथाय नङा होमबा बे अधिकारखौ जोंनो नांगौ बेनि थाखाय जों फाइट खालामगोन बिसोर खामाबा मा जानो बिसोर बिजेपिनि मा होनो फालिजों खाथब जाबा मा जानो हाजार हाजार लाइमोन दं हाजार हाजार जोहोलाव दं सिरिसो थादों किन्तु सानफ्रामबो सिरि थाया सानसेबाबो ओंखारबोगोन जोंनि लाइमोन जोहोलावफोरा स' बेनो दा गासै लिडारनिफ्राय लानानै गासै बर' जोंनि हारि एबा जोंनि बिदा फंबायमोनखौ आङो गुरै खावलायहरनो सानो जे माने एसे जुजिनांगोन मानो होनबा दिनैसिम बर'आ जुजियागौ माने जेबो मोनाखै दा सामान्य बिसोर घोषणा खालामखांनायनि उनावबो दिनै काउन्सिलखौ इमप्लिमेन्टेसन खालामना होआखै दिनैसिम घोषणा खालामनायनि उनावबो बिसोरो जेबो खामानि मावना होआखै दिनै थांनाय 22 तारिख थांनाय मासनि 22 तारिखआव बिसोरो जास्ट ब्लेस नटिफिकेसन खालामदों बे ब्लेस नटिफिकेसनाबो दिनै गवालपारा थालांबाय साउथ कामरुप ना दिल्लीयाव थांबाय थायो दिनै मा मावहैदों मा मावहैयाखै जोंथ' मिथिया बारु ना लाल सासो लोंनो थाङो ना मायो ना मा खामानियाव थाङो जोंथ' मिथिया जों सानो आरो किजानि जोंनि काउन्सिलनि थाखायनो थांदोंमोन नामा किन्तु दिनै दिल्लीयाव थांनानैबो जेबो मुलाम्फा जायाखै दिनै सोरजों मा रायलायदों मा रायलाया रायजोनोबो एसे फोरमायना होबा जों मोजां मोनगौमोन मानि थाखाय मा जाहोनाव दिनैसिम काउन्सिलर जायाखै माबा मोनसे अबेबाफोर माबा होबथाना दं नामा अबेबाफोर जाम जाना दं नामा बेफोर खोथाफोरखौ माने रायजोनो स्रां स्रां खोन्थाना होबा रायजोआ अरायसम मोजां मोनगोन मानो होनबा जोंबो सानना थायोना बिसोरबो जेबायदि बुङो नै साननैसोबानो जाथारसिगोन रायलायबाय इलेक्सन जाथारसिगोन बै समस्ति दाथारसिगोन बेफोर खोथाखौ माने मा जाहोनाव मानि जाहोनाव दिनैसिम हिमन्त बिश्व शर्माया बानायाखै दिनै इलेक्सन फाथियाखै बा समस्ति मानो दायाखै बेफोरनि सोमोन्दै एसे रायजोफोरनो रोखा खालामना होबा बिराद मोजां मोनगौमोन आरो आं बिजेपि गभर्नमेन्टखौ मोनसेल' खोथा बुंनो सानो सबनि साफ्राय मिसलिया गभर्नमेन्टआनो जाबाय बे बिजेपि गभर्नमेन्ट बिसोरो जाति माति बेटि आरो खिलन्जियानि सार्थ खामानि मावगोन होनो जे बर'नि सार्थ खामानि मावगोन होनो नाथाय बिसोरना खालि खुगाजोंल' बुंनाय खामानियाव जेबो गैया बे